हाय फ्रेंड्स वेलकाम बैक टू माय जेडि बर' फेमिलि यूट्यूब चैनल। नै लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो मोनसे जिनिस देखायनो नागिरदों। बे जाहैबाय दा फिसालाखौ लानानै दखानाव फैदों आरोखि ना लोगोफोर। नै स्कुलनि शुज नांगौनो बेनो व्हाइट शु हाउस ड्रेसजों गानग्रा नांगौ आरोखि बेखौनो लांनो फैदों। नै बेखौनो नायगासिनो आरोखि दा गाननायनानै नायदों ओमफ्राय जुथाया एसे देरद्राय फसायाखै आरोखि बेखौ। ओमफ्राय सिङाव गोथां गोनांखौसो नांगौ जाहैदों बेनो सल्टखौ। बेखौनो दा नागिरनो थिनदों आरोखि। मा नांगौ मोनजोबो लोगोफोर बेयाव नै एखेबारे बिउटिफुल भेराइटि बिराद बरिया बरिया समायना समायना दङ हैनै मा साइजनि नांगौ मोनजोबो आरोखि ना लोगोफोर। नै बिथिंजायबो मोनो पुना एडिडास ब्रान्डेड मोनो आरोखि बरिया बरियानो। ओमफ्राय दा स्कुलाव गानलांनो थाखाय नांगौ बेनो मानसिया बोरैबा जागासिनोसै गावनि बिनाय कालारखौ मोनैनि गावनि बिनायखौ नांगौ आरोखि। जुथाखौ गुफुरखौनो नांखागौ ओमफ्राय सिङाव माने ग्रिन कालार थानायखौ नांगौ आरोखि। दा बेखौनो बेलेग कुवालिटि लायनो होबावदों। नैबे माखाया जुथा बरिया बरिया दं। बाबा नै गाननोनो नागिरगासिनोसै मानसिया। बेखौ गानलाय गानखांबाय आरोखि। नै ओरैजाय साफायदों आङो लोगोफोर। नै बे लानानै फैबावबाय आरोखि ना आरो जरासेबाव बेखौ गाननायसै दा। नै बेखौ गाननो नागिरदों। गाननो मानसिया माबायदि जागासिनोसै आरो। नैबे गुफुर आरोखि बिदि गुफुरखौ नाङा बेनो सिङाव गोथां थानायखौ नांगौ। सोरबा लोगोफ्रा गानबोदों खोमा सिङाव गोथां थानायखौ ओंखायनो दा गावनोबो गोथां थानायखौ नांगौ जाहैबाय आरोखि। गाननो लोगोफोरखौहाय नुदों बयबो नै जोंहा माबानि नास्ता जानोसैलाय लोगोफोर दा अनेक गथ'खौ नै गथ'नो गाइखेर मेगि जागोन जायाखै जाया ब्रेड आमलेट जादो सोमना ब्रेड आमलेट जानोसै लोगोफोर। गाइखेर सा लाबाय लोगोफोर आंनियालाय होबाय दे बाबु नालाय जादो दावदै जाया बाबाया Very tasty, Neva. 아까 미리 잡아. 자, 가만 열어 봐 있어. 아니야, 신발. 잘 배사지. 참 장난이야. 죽는 자들. 아야. 됐어.
सासेखौसो खालामबाय आङो नै टाइमा जाथारबाय आबा माथो खालामफैया जाखो दे जुथा गानहोदो जौगा नायफैसै एसे आजाया गाननो रोंखागौ आंलाय सिन्था फिसायानो लोगोफोर लामां बेलथायनांनो सौसौ बेयो जोंहा बेलथायनो मालायालाय गुफुरा जुथायाबो बिदाव गुफुरसो दिनै ना आं खालामना होखाबाय सोदों बोखोनो हाखायो गथ'आ ने बेखौ बोखोलांदो दे जाबायना दा आथिं मोनसेयाव हरदो सना जथा गोदान लाबोनायखौ गानखाबायानो स्कुलाव थांसै लोगोफोर नायलांदोलाय नै थांगासिनो दङ आजाया स्कुलाव नै लोगोफोर जा ओंखारलायबाय आजाया स्कुलाव थांनो ना आजादैया थ' हारसिङै खारथारलांबाय र' नै मालाबानो मोनहैबायानो बाय बाय आजा